17 तारिख में তিনি ত্রিপুরা হাস্তেনি লাইবুমাও কাইসা বেলাই কেন খাকাमानि सालनि मानस तामनि होनबा 1947 सालनि ठीक दिनैनि हाय 17 तारिखनि उनाव चिनी बोबाग्रा वीर विक्रम किशोर माणिक्य बाहादुर लांमा चौखा साइमानिया बिनि लांमा चमानि उक्लगतामो कारण दं कारण आसुक बयस कम उमर कमबो बर हाय बरक लांमा चनानि कक कमाया हाइपानो तिनि मो बो थैमानि सालो ओ थैनो न जों थैमानि सालो न बर मोना बागै चिनी सिरि सितिनि सिमि बिसि कलकमा अर्थात 184 जना चिनी जे बोबाग्रा दङ बनि जे सिमालंनि जे थाय अ थायाव फायो जों बिनि सिमालंगो खम्बना फायलाय जाखा और मेनलि बेलाखाना पुला हामबाय मारो चिनी MBBS बिनि जे फाउंडार हिसाबै चिनी बर गोनांजों शिबानी दा बर्मा म बिसिंनि बिसिताम बिनि साइतक मानि बिसिंतिनो अमा हायरखाय बिनि खायजोबै जों नुखा बिनि आसायमानि सालबो लाइथानाय 19 तारिख आगस्ट त्रिपुरा हानि जत्तक आमचायो न बेबा बरक न गलाय तंथतक खायै बयनो बन मुइतु खायै बिनि जे लाई बुमावो बो हास्तेनो तामो खलेलांखा आबो जों आदिनो बसुं खातुं खाजाखौ पालाय तिनि अकब मा साथायख्लायो चिनी बुबाग्रा वीर विक्रम न अर्थात बुबाग्रा बो संनो मुं सापानो खाइख्लाया नै किसा बररक बा जारा थोंकरं रक सिलसाओ तिनि जे बरक सिलसा नाय रक बो जागा बासावै तिनि अर थोंकरं होजागै दं तिनि राजनैतिक दल फानंथं धर्मनीति फांथं जेसेनीति फांथं बुबाग्रा हाक लांगो होनो जों तिनि अर अमायगे दं बुबाग्रानि जराव गोबां बरक कक सिलसाओ रों फोरोंजायगिया आसु गामि आमचायनि रुंबाय कुनु जागा थांगै करायबाय थांगै मायुंबाय थांगै चिनी बुबाग्रा आजरा लामा खोरै बो लामा स्राम स्रामबै रोंनर गोबां मा खालायगा हास्पातालाव खालायगा दिनै जोंर जे हास्पाताल कतर कतर दंमोनि निनि अर ब्रिटिशनि आमालाव बो हास्पाताल तुफायमानि और जे आगे BM विक्टोरिया मेमोरियल नि जे हॉस्पिटल दंमारो अमा हायके गोबांमा बिनि लाइबुमानि दाबो फानो कायसा मारि दङ सिन्न दङ बनि बागैनो तिनि बेलायखेनो खाबा खाकामबो एबं मुतुबो मा खालायो बरक तिनि जोंनो आशीर्वाद खायख्लाङैनो जों तिनि असुजरा ताक फायदोंबो हायपानो चिनि पयतुसाव जों बुबाग्रा रंगा कुबुल बुबाग्रा रंगा कथार बुबाग्रा कुनु दिन ताताल खायै ताताल सावै अ आप्रो जे इंडिपेंडेंट त्रिपुरा न बर जे शासन खायमानि ताताल बै खायलेंगे तिनि जारा फातानि फायने रक बनि लेखा गोरों रक बनि गियानि गुनि हिनजांना रक साव अरने त्रिपुरा सारक आयं म्यानमारनि से फायब्ला ब्रह्मदेश तिखे yang हायके फैने कासार तिखे yang तिखे हाबि फायजे बलंति फायजे बरक खायो के आ बलं जखन नों दंफ्रु अ चिनी त्रिपुरा आफु शासन खाय दंबा यांगो कुमिलाव थांनाय दि चिनी बुबाग्रानि मांपि यांगो कासाराव थांनाय दि चिनी बुबाग्रानि मांपि निनि यांगो निनि बुबाग्रानि बसं संरक निनि अरत बांग्लादेशनि गोरों जागा निनि चानपुर पानदि गोरों जागाव ताक फनो खाग्रासरि बां थांदि बानर बनफानाव थांदि के गोरों जागाव चिनी बुबाग्रा र बंनि मांपि न बंनि जे मारि न कलांनि थांखा आबनि बागै न बुबाग्रा संनो बर थैमानि यागल फानो पाइपलाया बर जों कुसुं जोंनो गोथां दंना बागै बर जोंनो फान्डि खालामनानै बागै हामबाय मारो
जोंथ' एडिसि हाबाङाव दङ बुसखांनि अधिवेशनाव जों प्रश्न खालायनाय कुइसन एराइज खालायनाय जों तामो या प्रिरमजाक आबो नरक त्रिपुरा हास्तिनि बर' रक एडिसि आमचाइनि बर' रक खानानाय एडिसि आमचाइयो बुबाग्रानि मांप्लि रंनो बंनि थं गायनायनि बागै त्रुक त्रुक साइतोग्लाय दङ एडिसिओ गायजाखा हाथाय कतर गायजांनाय बर'मरा आथारमर जत्त लामा लामा जों चिनि बुबाग्रा रंनि थंनो गायै बरक सिtung তিনি যত জায়গা থাঙै नुखा जे चिनि महाराजा बीर बिक्रम किशोर मानिकन बिनि जन्म तारिख थैमानि तारिख आबरक नुजागो जों तिनि अमनो तिनि नंनि बिसिंतै चिनि मिडिया रंनि बिसिंतै आं तिनि अमनो कयनांगौ संगौ राज्य सरकार বা অরনি যে মিউনিসিপ্যাল কর্পোরেশন যারা দङ অন্তত তাদের কাছে আমার অনুরোধ অন্তত পক্ষে ত্রিপুরার ইতিহাসের যার নামে আমরা ত্রিপুরা যে ত্রিপুরা যারা সৃষ্টি করেছিলেন হাজার হাজার বছর আগে তাদের যে স্মৃতি তাদের যে শ্মশান এই শ্মশান ঘাট যেন স্পেশাল ইকোনমিক্স প্যাকেজ করে অন্তত একটা বাজেট করে এটাকে সৌন্দর্য করা দরকার এখানে যে সমস্ত বিভিন্ন এখানে আবর্জনা যারা ফেলেছেন বা এখনো চলছে তাদের কাছেও আমরা অনুরোধ করব বাজার যারা ব্যবসায়ীদেরকে বরঞ্চ অনুরোধ খাই নাই নরক ভবন রক্ষণাবেক্ষণ খাইনে দরকার এবং তাবুক जों एडिसि हाबांनो कयनाय অন্তত অরনি লামানো অর হাবনা লাमा बाय ও বাউন্ডারি ন কিসা নাইথকারিনানি এবং অর হালুই অর তাইবা হালুনা দंखौ তাই কিসা হারো গাকর লুই অর মোটামুটি কাইসা লাमा পিস মানে চিং খাই রিমা খাंखाय অর बुफां रक नायथका कायै रिमा खांखाय आबो अमो काइसा टुरिज्म स्पट नाय टुरिस्ट स्पट नाय मो चिकन फां थं नीन और जदि रवीन्द्र कानन नीन और जन नेहरू कानन नीन नेहरू पार्क नीन और जदि हेरिटेज पार्क खालाय रिमा खांखाय हाजार हाजार लक्ष लक्ष रां खरस खायै बुबाग्रा समनि सीमा लंनो तंतां फैमेंनाय बखासे तंगानो बंनि बखाखै बनि बागै जों आसा खालायमानि दफाना हामजांनाय दफानि बागै वानसुंनाय थानाय 4 बोसोरनिसो सिगां बिसि बुरुनिसे गोबां अर हापां दंमोन किन्तु बेलायखौनो खानांगौ दिनै बर' खायमा लांयो दाबो हायनो हायिंलायउखा सरकार चिफ मिनिस्टार बो लगलायउखा मन्त्रि बो लगलायउखा ताई 6-7 मासला बंथाय जों ता वानसुंनाय त्रिपुरा हानि बर' रक बिसेस kai चिनि कुंथाय बारा रक बंनि थानि जों ता वानसुंनाय जे दफानि साथी हिनै जोंनो फोरोंनाय रक बरक एडिसि हापांनो 1 बोसोर तो एडमिनिस्ट्रेटर जे केरावनो रिफानो सरकार चाल खबलेना आरो बुसु डिप्राइभ खायजाका 1 बोसोर तिनि त्रिपुरा मथा बुबाग्रानि तिफांबाय आरो कायसा सरकार चलि दङ आ सरकारनो जे परिमाने रांग्रा ककमानि जरातै जे रांग्रा ककमानि रोजाइया ताबुंनि जे हापां एडिसिनि हापांनि इएम रक বা एमडिसिस रक बुबाग्रानि तिफांबाय मारात्मक जों सायमानो बरक निनि तामने बनो এই সমস্ত শাসন খাইনের থাকতেনি বড় যে ট্যালেন্ট বড় তিনি তুরুক পরিচালিত আগিও তারপরে বড় বামফ্রন্ট 25-30 বছর আমল একটা প্রজেক্ট দিল্লিও হরমিয়া নিলি বিজেপি আইপিএফ জুত সরকার ফেব্রুব এডিসিনি বাকি কাইসা প্রজেক্ট হরমিয়া কিন্তু তাবুক बुबाग्रानि तिफां बायजे खायमानि यागल गोबां मा प्रजेक्ट दिल्ली हापाङाव जों हरै तुरुक ताबुक फैनो नायदों এবং बरक जे बाजेट खायमानि सेमा बाजेट खायगबो 543 तावनो 81 कोटी आबुनि बिसिं बुसो रेगासिनो मात्र 543 कोटी ताकलाय जों खायगबो 5548 कोटी ताबुक जोंना बरक साखाना नङा जों ताकलाय 600 रमदि 650 कोटी रखसे दाबोथ' मुवा मातय रक जेरकम बुसानो कुंगमा हायथोंमा हायाखै खायथोंमा खालायबो आयरका दाबो जे सरकार गठन जे वन থেকে মোটামুটি চুবাসু মানানি বা চুবাসু খাইজানানি उइलावनो मालिया उइलावनो चिनि जे एस्पेक्ट चिनि जे वान सुमानि जों मानानि मुसुमानि रिसिनाय ताबुल हेनि तमानि उइलाव जे बरक माइया पाइथा दिबो बाहायके मानाय नरनो सायमानो जे बरक ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार साबानो ताकन सायमियाखौ नि बरन यागद फाइनो फफाइलिया दफाना हामजांनायनो दा बि यागद फाइनो फफाइया उ देवनागरिनि बागै जेरै सभा खायदे बि यागद थांनो
जोङो 3 मासनि बागै पाइनानि कक सानै नियाग्रा थाङो बुनि कक बाय किन्तु मला आशा खायमानबा कारण ब फाइल नायै फाइल बुजिते से मानिक साहा अन्तत 1 बছर नांगोन के बाहायके तब केतालखे बसामुका मानसिना अबके चिनि थानि बनि बागै फानो बनि बिसिंति फानो जों साना मुसुंगो जे बरक निथानि तिनि आशा खाय दंमाने 1993 नि सिमि 98 जरा चिन बुसुक कबाल हामिया तिप्रासानि पुइला मुख्यमन्त्री गांगे जों बुसुक दंथमानि किन्तु जखन मुख्यमन्त्री बंका बिसिना बकलाय थाका पुटना सब जाका चिनि राजसन्थाय सब जाका निनि दशरथि पारा आमपुरा सब जाका सारा त्रिपुरा सबै खिगा बलं बरंनि रमनानि बुंरुइ आज राजानि राजा ओ हानि राजा दशरथ बहाय बिसिना सेख्लायजा सालसाबान थाङै नायनायनि बिन क्षमता सेख्रि जों फाइमालायफ्रु मगलनि मुक्ति खालायजा ताबु बाहायनो जे बरतनि बागै नेतृत्व रनाय चिनि सार एनसि बयस गंजाका बबा कक्सि सालिया अफिसआव थांमालिया दिनै बरंनो 2 घन्टा 3 घन्टा जाग्राना जे क्षमता 5-4 बছरसे मालिया खाय म 6 मास तामानाय बने बागै बर काम खाय तावखाय इलेक्शन दाति आगरनानि बागै बर साइतो फायतो किरिजा गै दङ विलेज कमिटि इलेक्शन खायरिया उपनिर्वाचन खायरिया कारण बंनि लगी बर करिया बुजोसे साव 3 मास में कमानाय 3 मास बरसे कमासिनाय